नोंथांमोननि गेजेराव दिनै हारिमु इउटुब चेनेलाव जों साम' खेला पार्ट 2 खौ लानानै फैबाय। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो बे गेमखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो बे गेमखौ गोदोनि मुगायाव जोंनि आबै आबौमोनहा गेलेबोदोंमोन। गोदोनि समाव नोंथांमोना जायफोर नुदों आरो गेलेबोदों नोंथांमोना बे गेमखौ मोजां मोनदोंब्ला नायलांबाय था आरो हाजासे शेयार खालाम आरो जोबजासे नायगोन होननानै जों मिजिंथिबाय। बिथांमोना बाहागो लानांगौ। दायो गोदान खेला गोदान खेला नङा, दा बावलांबायबो बेखौ जों बुंखांफिनदों। बेनो खेलानि मुङा जाबाय साम' खेला। साबायखर थाबाय। बे साम' खेला साथामजों ओंखारखाबाय। साइडआव मोसानो माबा साथामजों ओंखारखाबाय। नोंबो मोसानो हाया आरो बिमाखौबो मोसाहोआनो। स्टेजआवबो खनसे मोनगोन, साबासो खेबसेनो गाखोनानै फै। दुलारासिबा खनसे मोनगोन। Second time game. दासो मोसालांनाय बिथांनिसिम जोबोद साबायखर थाबाय। आरो जा मोनसे फोसावना